खुलुमबाय रायजोफोर दिनै आरो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोनाय जाबाय बेनो जाहैबाय नै नाफाम बे जाहैबाय नाफाम ओमफ्राय थास' बिथराइ होनो थास' बिसं होनो नै बिलाइ नै दाइरेक्ट आं हाखांबाय ओमफ्राय नैबे टमेट' थाइसेखौ होगोन आङो आं सुनोसै नै दायो आं सुखांनानै दसे दै गुदुंजों सोमहाबनानै दोनबावदों हा खारनायनि ओमफ्राय नै आंना होनांगौ बुस्थुफ्रा रेडि नाफाम सामब्राम गोजा बानलु देनाय सामब्राम गुफुर हाइजें देनाय मोनबोयो दा साराया दुंबाय आंना थाव एसे होबाय सामब्राम गोजाखौ एसे हरबाय दसे एवग्रोनोसै नै दा आङो थास' बिसंखौ हरबाय बिथराइना बिसं थास' बिथराइखौ होनानै बिसंखौ आं दसे एवग्रोनोसै दा संख्रि होनानै दसे एवग्रोगोन ओमफ्राय खोबनानै दोनथ'गोन दसे नै बेफोरनो होनांगौ बुस्थुफ्रा बिदिनो दै ओंखारनायखौ आं खोबै एवबाय थाबाय आरो दैखौ थास'नि दै ओंखारनायखौ फोरानग्रोबाय नै दा आं गरम देनाय एसे हरबाय सामब्राम गुफुर हाइजेंजों देनाय बेखौ होनानै दसे एवनानै खोबनानै दोनथ'बावगोन आं संनायखौ बयबो रोंखायो बर'फ्रा थेवबो आं संनायखौ अननानै नायलांदो दा आं हालदै एसे हरबावबाय बिदिनो दसे खोबै एवबाय थाबावगोन आरो आं बे जाहैबाय रन्दै आं गरम खालामनानै लाबाय माइरं रन्दैखौ आं सुनानै गुदुं खालामनानै लाखाबाय दा आं नाफाम हरबाय नाफामखौ होनानै दसे एवबावगोन आङो नाफामजों दसे खोबनानै दोनथ'नानै एवबावगोन दैया रानबाय थास'नि दै ओंखारनाया ओमफ्राय बानलु गोरान गुन्दै बानलु सफारि गुन्दैखौ एसे होनानै एवबाय ओमफ्राय रन्दै गोदौनायखौ हरबाय आं आरो होसनबाय दा रन्दै गोदौनायखौ होनानै आं दसे खोबनानै दोनसै आं दा टमेट'खौ हरनानै लाखानोसै हरखाबाय ओमफ्राय आं दसे आराम खोबनानै दोनथ'बावनोसै नै बिराद मोजां गोदौगासिनो दं आंना ओंख्रिया दसे खोबबावगोन आङो रानहोबावगोन एसे दायो आंना जासिगोन बायदियानो ओंख्रि एसे खम जादोंमोन दहाय फार्स्टआव हरनाया एसे हरदेरफिनबाय दायो आंना जासिगोन गावबा गाव गोसो माबायदि जानो दा आंना जाबाय आं सामब्राम बिलाइ दुन्दिया सुनानै हानानै लाखानाय दंमोन बेखौ हरबाय दा आंना गासिबो पारफेक्ट जाबाय ओंख्रिया जाबायानो आं गेस अफ खालामसै नोंथांमोनहा आंनि थास' बिथराइ नाफाम ओंख्रिखौ संनायखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ